Om. आं दिनै प्रेस मिडियानि गेजेरजों मोनसे फैगौ दल पुर्णिमा तिथि उपलक्षे आइ आफा रायजो राजाखौ खावलायहरनो सानदों जे फैगौ दल पुर्णिमा 14/3/2025 नि सानखालि आंनि बिजामादै क्षीरद ब्रह्म आरो बिनिनो आंगो हिन्जाव कुन्ती ब्रह्मनि नखराव सानसेनि हाबाफारि यज्ञनि अनुष्ठान जागोन। बहाय आं गोसो गोथारै आइ आफाखौ खावलायहरो, आरज खालायो जाहाथे नुजाफैनानै बे मुलुग संसार गोजोन गोथौ गुवार सत्य वैदिक सत्य धर्म अभियानखौ मोजाङै मोजां खुंलांनो हायो। बेखौनो आङो आइ आफानि सिगाङाव आरज खालायनाय जाबाय। गोजोन्थों। फुंनि 8 बाजिनिफ्राय सानसे 7टासिम अखंड यज्ञ जागोन आरो वैदिक सनातन सत्य धर्मखौ जोंनिनो आंगो प्रिसार गुरु शिष्य लहित चन्द्र बाबाया वैदिक सत्य सनातन धर्मनि रावखौ शास्त्रखौ आइ आफानि सिगाङाव बुंथिगिरि हिसाबै बुंगोन। बेखिनिखौ बयनिबो खाथियाव खर'खौ गंलायनानै आं फोसावनाय फेसबुकआव फोसावनाय जायो। प्रसार अभियानाव बे सत्य अभियानाव रायजो राजाखौ खावलायनाया बेनो, मुलुग संसारा जाहाथे सुख शान्ति गाहाम गोजोन बयबो मोजांखौ मोनो, सत्यखौ मिथियो, सत्य राव बुंनो हायो, सत्य आगान सुरनो हायो, सत्यजों अराय सम सोलिनो हायो। नै बेखौनो रायजो राजानि खाथियाव गोसो गोथारै बुंहरनाय जाबाय बाबा मोनायमोन।